दिनै पाटिगाव सालबारि गामिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बरायदों। पाटिगाव सालबारि गामिनि रायजो राजाफ्रा रंजाखांनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायनाय जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो लाइमोनफोरनि सोलोंथायाव गाज्रि गोहोम गोग्लैनायनि सायाव सांग्रांथियारि सावरायनायबो जादों। दिनै बे हाबाफारियाव नेहु इउनिभार्सिटिनिफ्राय PhD जाफुंसार जानो हानाय डक्टर शिबु बसुमतारीखौबो बरायनाय जायो। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आफ्लागामि पाटिगाव सालबारि गामिनि सोरां क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि आरो नैथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। साफ्रोमबो फरायसाफोरखौ गांफा गांफा आर'नाइ आरो मान बिलाइ होनानै बरायनाय जायो। रायखांनो गोनांदि मेट्रिक आनजादाव फिलिप बसुमतारीया 75.83% जौखोन्दो आरो लैथोमा बसुमतारीया 65.55% जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारदोंमोन। आंनि मुङा जादों डक्टर शिबु बसुमतारी। आं बे सालबारि गामिनिनो। आङो मेट्रिक आनजादखौ 2000 मायथाइयावनो आं उथ्रिनो हादों। गोबाव सम जानानै थांबाय आं मेट्रिक उथ्रिसारनो हानाया। मेट्रिकआव आङो सेकेन्ड डिभिजनजों मोननाय जादों आरो। ओमफ्राय आंनि फरायसालिया सेन्ट फ्रान्सिस जेभियर स्कुल दतमा, बाहाय फरायनाय जादों आरो। बेनिफ्राय आं मेट्रिक पास जानानै जाखांनानै आङो मेघालयआव फरायहैनाय जादों। आंनि क्लास 11-12खौ आं डन बस्क' कलेज टुरा होननायाव मेघालयआव आं क्लास 11-12खौ फरायहैनाय जादों। बेखौ 2001आव। ओमफ्राय क्लास 11-12 फरायखांनानै आंथ' बे फादार लाइनावसो हाबनानै दंमोन नालाय, बे डन बस्क' फादार लाइन। आंबो डन बस्क' फादार लाइनावसो हाबनायमोन। ओमफ्राय आं बे डन बस्क' फादार लाइन आफादावनो बे कंग्रिगेसन होनो बेहाय आं जइन जादों आरो। जइन जानानै आङो क्लास 11-12खौ फरायनाय जादों डन बस्क' कलेज टुरायाव। ओमफ्राय डन बस्क' कलेजनिफ्राय आङो शिलंआव बोसोरसे थाहैनाय जादों। सानि साइड दा आपार शिलं, बेहाय आं बोसोरसे थाहैनाय जादों। बिनिफ्राय आङो 2004आव आङो महाराष्ट्रआव फरायहैनाय जादों। बेचेलर अफ फिल'सफि होनो, BPH होनो आरो। बेखौ आं बोसोरनैनि डिग्रिनि थाखाय आं महाराष्ट्र नासिक होनायाव आं फरायहैनाय जादों। बेनिफ्राय BPH फरायखांनानै महाराष्ट्रनिफ्राय आङो कटन कलेजाव आङो फैनाय जायो। ओमफ्राय कटन कलेजाव आङो बोसोरथाम डिग्रिखौ लाफैयो आरो। आङो डिग्रियाव आङो एन्थ्रप'लजिखौ लानाय जादों। ओमफ्राय बेनिफ्राय कटन कलेजनिफ्राय पास जानानै आङो सेकेन्ड रेंक मोनदों अल आसाम कटन कलेजाव। आं सेकेन्ड रेंक मोननो हादों आरो 73% लानो हादों आरो। एन्थ्रप'लजि। माबे इयारावमोन बे? बियो 2009आव आङो उथ्रिसारनो हादों आंनि ग्रेजुवेसनखौ। ओमफ्राय बेनिफ्राय आङो आरो टुरायाव थांबावबाय मेघालयआव B.Ed फरायनो थाखाय। B.Edखौ बे समावथ' बोसोरसेल'मोन। B.Ed फरायखांनानै आङो MA लाबाय। MA लानानै आङो बोसोरसे मावथ'बाय। बिदिनो खस्थ' मस्थ'यै थाखा फैसाबो एसे खस्थ' जाबाय नालाय, ओंखायनो आं बोसोरसे फोरोंथ'नाय जादों आरो। MA खौ बबेयाव खालामदों? MA खौ आङो बे टुरायावनो लानाय जादों, नर्थ इस्टार्न हिल इउनिभारसिटियावनो। बाहायबो आं मावथ'नानै MA फरायनाय जादों। ओमफ्राय 2014आव आं MA खौ फोजोबनाय जादों इडुकेसनाव। एन्थ्रप'लजिनिफ्राय आं इडुकेसनाव आङो बारस्लायनाय जादों आरो। ओमफ्राय आरो MA जोबनानैबो आं बोसोरसे मावथ'बाय। थारमाने एसे एनै रांनि थाखाय बुथुमना लानो थाखाय आङो एसे मावनाय जादों कलेजाव, लयला कलेज होननायाव। ओमफ्राय बेनिफ्राय आङो 2016आव आङो निहुआवनो थांफिननानै आं PhD खालामनाय जादों। दा PhDखौ आङो 3.5 बोसोरावनो फोजोबनाय जादों आरो। खस्थ' मस्थ'यै मावबाय, ओमफ्राय गोसो होनानै मावथाबबाय थाबाय आङो। ओमफ्राय 3.5 बोसोरावनो आङो फोजोबनाय जादों आरो। माब्ला कमप्लिट जाखो बेयो? माब्ला कमप्लिट जानाय बेयो 2020आव। ओमफ्राय आङो GRFबो उथ्रिसारनो हादों, नेट GRFखौ बेखौबो उथ्रिसारनो हादों। आरो ओमफ्राय बे नेट GRFनि स्कलारशिपजोंनो आङो फेल'शिपजोंनो आङो PhDखौ आङो फोजोबनाय जादों आरो। सोलोंथाइनि बिथिङाव गोबां गोलाव लामा सोरबाय। गोबां जेंनाया जादों बेनो, रांनि सायाव खस्थ' मोनदों आरो। जेनेबा न'निफ्रायबो रावबो हरनो हाया, सापर्ट गैया। ओंखायनो बिदिनो मावथ'लाय फरायथ'लाय बिदि खालामबोनाय जादों आरो।
ओंखायनो आं एसे खस्थ' मोनबोदों ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजों खस्थ'नि फिथाइखौ आं दिनै मोननाय जाबाय ओमफ्राय थांनाय बोसोरावसो इसोरनि अननायाव आङो साख्रि मोननाय जाबाय आरो गसाइगाव कलेजाव आं दा एसिसटेन्ट प्रफेसर हिसाबै आं मावगासिनो दं आरो दा बेनोसै आं सारा मा आयदानि मा टपिकनि सायावहाय पिएइचडि खालामो आङो डमेस्टिक भायलेन्स नि सायाव पिएइचडि खालामनाय जादों डमेस्टिक भायलेन्स ओमफ्राय बोरै डमेस्टिक भायलेन्सआ जेनेबा न'खराव जेरै बिमा बिफा बिदिनो नांलाय खमलाय जायो बेनि सायाव आङो पिएइचडि खालामनाय जादों आरो मा जाहोननि थाखाय बिदि नांलाय खमलाय जायो ओमफ्राय बे नांलाय खमलायनि जाहोनावनो माने गथ' गथायफोरनि बिसोरनि फरायनाय मानायफ्रा बिदिनो खहा जायो बेफोरखौ आं बेखौ नायनाय जादों रिसार्च खालामनाय जादों माबायदि एक्सपिरियेन्स मोनो पिएइचडि आवथ' मोजाङानो ओमफ्राय एक्सपिरियेन्सआ मोजां ओमफ्राय गाइडआबो मोजांमोन खस्थ' डमेस्टिक भायलेन्स सायाव रिसार्च खालामनाय पिएइचडि खालामनाय एसे खस्थ' डेटाफोरखौ मोननो खस्थ' थेवबाबो आं खस्थ' खालामनानै आं बिदिनो आंना टारगेट दंखायोमोन आरो आं पिएइचडिखौ थाबै फोजोबगोन होननानै आं टारगेट दंखायो आरो ओमफ्राय बे टारगेटखौ लानानैनो आङो खस्थ' मस्थ'बाबो आं फोजोबनाय जादों आरो गामिनि बा ओनसोलनि लाइमोनफोरखौ मा खावलायगोन जिहेथु दा आङो जोंनि गामियाथ' बिराद बेकवार्ड नायनो हायोबा बिराद बेकवार्ड आरो बांसिनानो लेखा फरायाव दाबो जौगानो हायाखै जौगानांगौ आरो गामिनि दा जेसेबांनाखि लाइमोनफोर जाफुंबोगासिनो दं दा फरायबोगासिनो दं बिसोरनि सायाव आसा खालामो जाहाथे बिसोरबो आं बायदि खस्थ' खालामो ओमफ्राय बिसोरो आंनिफ्रायबो साबसिन जानो हायो बेखौ आं आसा खालामो आरो आं थांखि लादों दे आं बे जोंनि लाइमोनफोर जोंनि गामिखौ आं दैदेननो थाखाय आङो मोनसे थांखि लादों आरो बिसोरखौ गाइड होनो थाखाय आं थांखि लादों आरो जाहाथे बिसोरबो इयुनाव सासे नङा सासे मानसि जाहैनो हायो बेखौ आं बेनो आंनि थांखि आरो ओमफ्राय आङो रामफल इउएनआव फरायहोदोंमोन आरो क्लास 1सिम ओमफ्राय क्लास 1निफ्राय 2निफ्राय क'क्राझार इउएनआव फरायदों दा फाइनालसिम मेट्रिक आनजादावहाय बेसेबां पार्सेन्ट मोनो 65 पइन्ट बेसेबां मोनथाय जायखिजाया सामथिं 65 बहाय एडमिसन लादोंमोन बे इउएनआवनो लादोंमोन आरो साइन्सआव इउएन बे क'क्राझाराव साइन्सआव माबायदि फरायदोंमोन नों मेट्रिक एग्जामनि थाखाय फरायनायाथ' मोजांखौनो फरायदोंमोन गाहाममोन बेसेबां घन्टा फरायदों बेसेबां घन्टा माने टाइमखौथ' होनो हाया जायखिजाया गोसोबानो फरायो बिदिनो मेट्रिक पास जानायाव नोंनि आसा बायदि जादों ना माने आंनि फारसे मोननांगौ बायदि फैयाखै आरोना बेनि थाखाय एसे दुखु मोनदों गोसोआव माबायदि आसा खालामदोंमोन नोङो आङो 70+ सामथिं फैगोन बायदि मोनदोंमोन आरो पारसेन्टखौ इयुनाव मा थांखि लादों मा जानो गोसो इयुनाव एयारलाइनाव खारनो सानो एयारलाइनाव आंनि आइ आफाया बे एलपि स्कुलावनो टिचार हेडमास्टार ओमफ्राय माया जेबो मावा नों माबायदि हेफाजाब होदों फोरोंगिरियाथ' हेफाजाब होदों होनाया ओमफ्राय आइ आफायाबो होदों आरो सेमानो होनजाबाय दिनै मेट्रिक पास जानायावहाय गामिनि रायजो राजाफोरखौ बरायदों माबायदि मोनदों एसे प्राउड फिल खालामदों गावखौनो गाव गावनि आथिङाव गसंनानै फरायनाय नालाय बिदि प्राउड फिल खालामदों आरो बसुमतारी आं गिबियाव उन्दैनिफ्रायनो रामफल भेलि इउएन एकाडेमियाव केजिवानआव फरायनानै 10सिम फरायबाय आं दा ओमफ्राय दा आङो मेट्रिकआव 75.83% मोनदों दा आंनि फरायनाया आङो बिदिनो फार्स्टआव 10 मोननायनिफ्राय आङो एसे स्पिड जादों फरायनाया बिदिनो 4 घन्टानिफ्राय 6 बेनिफ्राय 65 8 बिदि फरायबाय ओमफ्राय आंनि बिमा बिफाया आंखौ फरायनायाव बिराद मटिभेसन होदों आरो जोंनि टिचार जाय सार'गेन बेबो जोंखौ थुलुंगा होबाय थादों दा आं पारसेन्टखौ बिदिनो 80 बिदि मोननो सानदोंमोन दा आंनि लुगैनाय बायदि मोनासै आङो दा 75 बिदि मोनबाय ओमफ्राय दा आङो जन्थायाव लादोंमोन कलेजाव एडमिसना दा बायनो नायसै क्लासखौ इयुनाव मा थांखि लादों मा जानो गोसो दा आङो थांखिया बिदिनो इण्डियान आर्मि बिदि आइ आफाया मा मावो जोंना आइया अंगनबादि बाबाया डिलार बे रामफल बिलाव मावो डिलार दिनै नोंथांमोनखौ गामियाव बरायदों माबायदि मोनदों आं गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो जे रायजो राजाफ्रा जोंखौ बरायदों बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोनानै लाबाय जेखिनि हांख्रायनाय बायदि नुजाफैनो हादों बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि पर्टिगाव सालबारि गामियाहाय दिनै जोंहा बेबायदि मोजां जोंहा फरायसाफोर जों दिनै बोसोरै मोनबोबाय थादों
बे खारनावहाय जोङो जोंनि गोसोखौ बहुद माने खुसि मोनदों, बहुद माने रंजाखांनाय मोनसे दोहौ फैदों गामियाव। जोंहा जेरै मोननो हादों, जोंहा PhD मोननो हाबाय। दिनै मेट्रिक आनजादाव जोंहा सेथि थाखोआव मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिनो हानाय फरायसाफोरजों मोननो हादों। बिनि थाखाय जोङो बहुद माने समग्र जोंनि फटिगाव सालबारि गामिनि बा ओनसोलनि रायजो राजाफ्रा माने बहुद गोजोननाय मोनदों। साबेसे फरायसाफोरखौ मोननो हादों? ओरैनो जोंनियाव 7 केन्डिडेट दङमोन, ओमफ्राय सानैयाहाय फार्स्ट डिभिजन मोनदों, ओमफ्राय सासेया सेकेन्ड डिभिजन आरो सासेया माने आनजादाव उथ्रिनो हायाखिसै। थेवब्लाबो उथ्रिनो हायाखैब्लाबो जायफोर माने बैफोर फंबाय बिनानावमोनहा जाहाथे उथ्रिनो हायो दा सानथों, बिनि थाखाय आङो बिथांमोनखौबो खावलायबाय। लोगोसे आरो जोंनि गारजेन बिथांमोनखौबो बे समाव गाव गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै मोजां फोरोंनानै जे पास खालामहोनो हाबाय बा जोंनि ओनसोलखौ मुंदांखा खालामनो हाबाय, जोंनि गामिखौ मोनसे जौगाखां मोनसे स्टेजाव लाबोनो हाबाय। बेनि थाखाय आङो बिथां फंबाय बिनानावमोननिसिमबो रोजा रोजा माने गोजोननाय बा हामग्लायनायखौ बावहरबाय, जोंनि सालबारि सोरां स्पर्ट्स क्लाबनि सासे बोसोनगिरि जानानै। माने आङो बुंबाय जाखिनि माने दा फरायगासिनो दङ बा उन्दै उन्दै फंबाय बिनानाव गथ'साफोर दङ, बिसोरखौ माने गोसो होनानै जाहाथे फरायो, गाव गावनि थांखियाव सहैनो थाखाय खुनु माने गाज्रि लामाजों नङा, मोजां लामाजों जाहाथे थांनानै गाव गावनि जिबन दानायाव जाहाथे साक्सेस बा दावगासार बा जाफुंसार जानो हायो, बेखौनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय। थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90% बांसिन मोननाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80% बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50% फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।